हाय लोगोफोर, दिनै गलकुंडा नायनो फैदों लोगोफोर। बिसाबा गोबावनि उनावसो लोगोफोर हायद्राबादाव गलकुंडा नायनो फैदों। बिराद मोजां नुयो लोगोफोर, सिनारिफोरखौ नायलांबानो जाबाय लोगोफोर। आज मेरा साथ किरण भी है, हम लोग दोनों गोलकुंडा देखने के लिए आया दोस्तों। लोगोफोर जोङो दायो थांगासिनो लोगोफोर, गोजौआव बै गोजौआव गाखोलांगासिनो लोगोफोर। मेंगुलायनाय मोनो लोगोफोर, स्टेप स्टेप गाखोलांबाय थानांगौ लोगोफोर। जों दायो बिदिब्ला थांगासिनो जोङो सानै लोगोफोर। बे जायगानि हायद्राबादनि तेलुगु होननाय गावसोरनि भाषानि मानसि आरोना। जों आरो लोगोफोर सिनारिफ्राव बेबायदि लोगोफोर नायनोलाय बिराद मोजां नुयो लोगोफोर, खिन्थु आं भिडिअखौ बारा मोजां बानायनाय जादिया लोगोफोर। बिदिनो फिल्म बायदिसिनाफोर बिराद बानायनाय जाबाय लोगोफोर बेयाव। हिन्दी फिल्मफोराव बिराद नुनो मोनो, ओमफ्राय साउथआवबो नुनो मोनो लोगोफोर। गोदोनि रानिनि जायगा लोगोफोर। जों गोजौ फारसे थांगासिनो, बै मन्दिराव, बै आस्थुनाय बे मन्दिराव थांनांगौ लोगोफोर। ओरैजाय गिदिंलांनानै गोजौआव गाखोलांबाय थानांगौ लोगोफोर। गोदोनि राजा रानिनि होनो आरो बयबो बेयाव सोंनो थाखायबो मिथिनो थाखायबो फैसा होनांलायगौ लोगोफोर। गोदोनि बायखोन्दा नेरसोन आरो बेयाव बुङो दारि गोलावफोरा जोंनिसो मानसि दंमोन होननानै बुङो आरोना गोदोनि, माने बेफोरबायदि होनो। जोंना बर'फोरा माबा जोंनि बर'फोरनिसो होनो आरो दा सोर बिनि हिस्ट्रिखौ रावबो मोजां मिथिनो मोना लोगोफोर। ओरैनो लेखाफोराव लिरलाबायनाय दं आरोना, बेनो आरो लेखाफोराव लिरनाय मथेखौ लानानै होनो आरो। जोङो थांगासिनो गोजौआव लोगोफोर, मेंलायनाय मोनो लोगोफोर। नायनो मोजां लोगोफोर, बेरायनो भिडिअआ बिराद गोलाव जायो लोगोफोर, ओंखायनो आं सर्ट खालामदों। नै लोगोफोर गोदो माब्रै लुनाय लोगोफोर, अन्थाइ गोजा बै गोजौआव बै मन्दिरावनो थांगासिनो जों दायो लोगोफोर। ओरैजाय गाखोलांनांगौ। नायनो हायो लोगोफोर, मोजाङालाय बेरायनो बिराद मोजां, सिनारिफोरखौ मोजां नुयो। बिराद गिदिर एरियाया बिराद गुवार, बेयावनो बयबो नायफैयो आरोना। गोबां माबा माबि दंलाबायो बेयावनो, फिल्म बानायो, माबा माबि पिक्साराव बबावबा बिराद नुनो मोनो लोगोफोर, बबावबा फिल्मावबो नुलाबायो। बे आरोना लोगोफोर, जोङो दायो गोजौ फारसे गाखोलांगासिनो। गोजौ मन्दिरनि बेजोंनो थांनांगौ, सिरि स्टेप थांनांगौ लोगोफोर। गोजौआव गाखोबाथाय लोगोफोर गासिबो हायद्राबादखौ नुखांजोबनो नागिरो लोगोफोर। दायो जों गोजौनिफ्रायनो गोजौआव मोनफैनानै लोगोफोर जों हायद्राबादखौनो नुहुरजोबनाय होनजायो लोगोफोर। नुजोबो आरो गोजौनिफ्राय आरो गोजौसिम थांबा बांसिन नुजोबबावो लोगोफोर। गोजौआव मन्दिर दङ लोगोफोर, बे हायद्राबाद आरो गासिबो हायद्राबाद एरियानि माबाफोरखौ नुहुरजोबो लोगोफोर। अबे बोलेंगे क्या कुछ तो भी ऊपर से हाँ ठीक है। लोगोफोर जोङो गोजौआव फैगासिनो दङ। गोबां बिदिनो माबा माबि गुदुं गुला माबा माबि दंलाबायो लोगोफोर। सोरबा होनदों अबेबा दैयाव ओंखारहैनो, अबेबा लामा दं जाहैदों सिंजों बिदि होनदों
आरोना लोगोफोर बबेबा दैजों ओंखारहैनो दा बे गुदुं गुलाफोरखौ बन्द' खालामबाय लोगोफोर गोजौ फारसे फैगासिनो लोगोफोर गोजौआव मोनफैनानै लोगोफोर गोजौआव मन्दिर दङ लोगोफोर फुजा होनो हायो नोङो सोरबा गोसोथोलायनायखौ लानानै थांनोबा गोसोथोलायनायफोरखौ मोनलायलायनानै फुजा होनो हायो आर'ज गाबलायनो बिलायनो हायो मा नांगौ मा नाङा बेखौ बिलायनो हासिगोन आरो लोगोफोर जायफोरा गोसोथोलायनायखौ लानानै थाङो बेरायनो बे आरो लोगोफोर बेयाव माबा माबि दै बायदिसिना चिप्स बायदिसिना फानलाबायो बिराद दाम गोसा बायनानै जानो हायो आरो गोजौआव माबा ओमफ्राय आरो बेयाव ओरै गोजौ गाखोलांनांगौ लोगोफोर बेजों गाखोलांसै बिराद फिसा बेयाव माने मोनसेल' मोनसे थांबाय आरो बे गोजौनिफ्राय गाहायाव फैग्रा मानसि थाखोलांसै बिदि लोगोफोर फैबाय नै लोगोफोर एकदम माबा लोगोफोर एकदम हायद्राबादखौ नुजोबथारो होनजायो हायद्राबाद तेलेंगानाखौ नुजोबो होनजायो लोगोफोरनि बिराद मोजां नुयो फिल्डफोरखौ नुहुरलायो लोगोफोर फिसा फिसा नुलायो आरो बिराद मोजां नायनोलाय सिनारिफोरखौ एप्रिलनि समफोराव बिबार माबा माबि रोदोमनायाव बांसिन मोजां नुयो लोगोफोर दाथ' एसे माबा नालाय दायो एसे माबासो नुयो आरो फुरलाला नुयो जिथिया हाग्रा बंग्रा बिबार बिलाइफ्रा रोदोमो एप्रिल समफ्राव बैसागु खाथिफ्राव अब्लाना बिराद मोजांसिन नुयो आरो लोगोफोर नै एकदम ओरैजाय नैजिया बिराद मोजां नुयो आरो नायनो ओरै सान्दुंआ माबायासो मोनानो लोगोफोरनिफ्रायनो बारा मोजां जालिया लोगोफोर एकदम न'फ्रा माजों बानायनाय अन्थाइ गोजा लोगोफोर एकदम बानायनायफ्रा बायनोबो रोङाखै दाबो लोगोफोर मोजाङैनो दङ बिराद थाग्रायैनो दङ लोगोफोर गेजेर गेजेर बिदिनो एसे दंफांफोरबो दङ लोगोफोर एसे हाग्रा बायदि दं आरोना बे आरो गोदोनि राजमेहेलफोर नालाय बेबायदि राजा रानि थाग्राफोर नालाय बेबायदिखा आरो केमेराबो दङ लोगोफोर गोजौआव एकदम केमेरा साजोबना दोननाय लोगोफोर गोजौआव बबेबा माबा माबि गुदुं गुलाफोरखौ माने दंमोननो ओमफ्राय बन्द' खालामबाय होनदों आरोना लोगोफोर खोनानो मोन्दों आरो बेबायदि बे जायगानि मानसिफ्रा होनदों आरो खिन्थु दासिम रावबो मोजां मिथिया लोगोफोर बोरै मा दा बेयाव सोरनावबा मिथिनायनाव सोंनोबा नों फैसा होलायनांगौ लोगोफोर दा मोजां मिथियोना मिथिया बुजि मोना लोगोफोर बेयाव बेनो फैसा होलायनासो नोङो मिथिनो लुगैगोन आरो बे आरो मिथिनो मोनगोन आरो नों एसे बेखौ नोंगौ नङा मोजां मिथिया Bisa dapat ini mah? लोगोफोर मेंनायलाय लोगोफोर नायनोलाय बेरायनोलाय मोजाङानो होमबाबो आराम गोलोमदै मोजां आरोना गोजौ जायगाफोर जुदि इमारजेन्सिनि थाखाय नों लोंबा लोंनो हायो इमारजेन्सिनि थाखाय आरो लोगोफोरजों बै मन्दिर गोजौआवनो थांनानै फैदोंमोन जों लोगोफोर बेयावनो आरोना गोजौआव एकदम मन्दिराव बे आरोना लोगोफोर गोजौ स्टेप थांबाय थानांगौ लोगोफोर गोजौआव
दायो लोगोफोर टिकेटआ बेनो गलकन्दा फर्ट लिरनाय दं लोगोफोर स्केनिं आरो बिदि बिसिना हरो लोगोफोर हाबबाथाय जों हाबखांबाय नालाय बे आरो ओइ रकेट लान्चार बायदि लोगोफोर ओइ गोदोनि माबानि फिल्मफ्राव सिरियालफ्राव नायबा नुयोना लोगोफोर बे आरो गासै गंब्रै गंबासो दङ लोगोफोर रकेट लान्चार बेलायनि लोगोफोर रकेट लान्चार ना मा होनो लोगोफोर बेलायनि एकदम बेबायदिखा एखेखा लोगोफोर एक्जेक्ट बाहुबालि फिल्माव नुनाया बेबायदिखा आरो एखेखा लोगोफोर एक्जेक्ट खाथार लाजोब्बाय एकदम बिराद मेंनाय मोनो दै बथल लानांगौ जायो होमबासो मोजां जायो नङाबा बिराद मेङो एकदम ओरैबाय लास्ट गोजौसिम गाखोनांगौ जायो ओमफ्राय जोङो सानै लोगोमोन आरोना जों सानैल' फैदों आसामल' टेकनिक हाया थोड़ा देख लिया थोड़ा थक भी गया पानी लग रहा है बहुत प्यास लग रहा था ऊपर चढ़ना बोलो तो पानी प्यास लगता था हम लोग दोनों आया था किरण जी और मैं हम लोग दोनों हम लोग ये देख लिया गोलकुंडा और ये किरण जी है आई किरण जी कैसे है बोलो इसमें वीडियो में हाय हेलो वेलकम टू जिनाराम यूट्यूब चैनल सच अ क्रेजी गोलकुंडा कोटा చాలా better view highlight crazy please like and comment subscribe thanks for watching जिनाराम यूट्यूब चैनल बिथाङा बियो जायनाखि माने तेलेंगाना भाषायाव बुङो बियो गावसोरनि भाषायाव बुङो आरोना बिथाङा ओमफ्राय जोंनाथ' बर'सो जाहैबाय जायफोरा माने नायो बेयाव होमबासो मिथिगोन आरो जो भी हैदराबाद तेलंगाना का जो भी मेरा चैनल को सब्सक्राइब करके रखा अभी तो तेलुगु में बोला है आप लोग जो समझता है वो समझ लेगा ना लेकिन जो आसाम वाला है ना वो नहीं समझेगा जिनाराम यूट्यूब चैनल लाइक చేయండి కామెంట్ చేయండి సబ్స్క్రైబ్ చేయండి సో ఈరోజు గోల్కొండ కోటను విజిట్ చేసాము చాలా బాగుంది అద్భుతమైన కట్టడం అనేది సో క్రేజీగా ఉంది సో హైలైట్ వ్యూ థ్యాంక్ యూ సో मच देखिए हम लोग अभी जा रहे हैं अभी ठीक है अगर वीडियो को अच्छा लगा तो लाइक करना सब्सक्राइब करना हम लोग जा रहे हैं अभी देख के थक गया बहुत चैनल में नया तो सब्सक्राइब करो क्या बोलते हैं किरण जी या बाय ठीक है बाय बाय लोगोफोर थैंक्स फॉर वाचिंग वीडियो को नायनो थाखाय दिनै भिडिअखौ बिराद गोबावनि उनाव दिनैसो बानायफैनाय जालायबाय दाना लोगोफोर जानानै फैबाय बाय बाय गाइस थैंक्स फॉर वाचिंग अभी जा रहा है दूसरा जगह में जाएंगे अभी कुछ कंफर्म नहीं बना पड़ा ठीक है देखते हो बाय बाय नेक्स्ट वीडियो में मिलेंगे बाय थैंक्स फॉर वाचिंग